मर्निं लोगोफोर दिनै आङो मोनसे जायगायाव थांनो रेडि जादों फुंनि समायाव चिरां डिस्ट्रिक्ट सान्तिपुर आउटपस्टनि सिङाव थानाय 2 नं खालबारि माने हाग्रा ओनसोल आरोना बे फरेस्ट दा बेवहाय सरकारनि नियम बायदियै दा बेयाव हादाननि बा बेयावनि मानसिफोरखौहाय माने होनाय जागोन दा बेयावहाय आङो थांगोननि भिडिअनि गेजेरजों दिनै नोंथांमोननो देखायनो आं रेडिसै स' बिदिब्ला थायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदो अब्लानो गासैखौबो नुजोबगोन थ' बेवहाय मा हारि मा जाथिनि मानसिफ्रा थानानै बे संसार जायोमोन आरो मानि थाखाय बेयाव थागोना जाखो आं बे गासैखौबो आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायनो रेडि स' बिदिब्ला आं थांनि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर जोङो नै सफैबाय जोङो नैबे हादान एरिया बबेयाव होगोन बाहाय सफैबाय जों फैबाय नैबेहाय गारि दोनबाय बा फरेस्टनि गारि आरो जोंनि गासै गारिखौ दोनबाय बेनिफ्राय जोङो एसे सा फारसे थांनोसै सा फारसे थांगासिनो दङ माने न'खौ बोफायसिगोन आरो सा फारसेनिफ्राय जोङो फैगासिनो दङ नै हाग्रामोनलै सिफायजोब्बाय थांगासिनो दं नै फरेस्टफोरा हनै ज'नो बयबो थांगासिनो दङ जों थांनानै जोङो नायनि नै बोफैगासिनो दङ लोगोफोर हनै बोफायजोब्बाय नै नैबे थांनायफ्रा बेयावनि थागिबि माने बेयावनो संसार जाबोनाय मानसिमोन आरोना हनै बेस्राफोर लिन्थ्रि फिन्थ्रि महा थाबावनो माबावनो आयै नै रायजो राजाफ्रा बै नुहुरनाया जाबाय बेसर आबादमोन नै गोबां माने आबादफोर मावबायमोन दा खायसेखौ फुबाय खायसेखौ फुवाखै बैयो मोनबाय मावनाय आबादा हनै एक्सुवेलि आबादखौ जेबो खालामाखै नैबे बेसर जोबमोनै बे मोनथ'वाखै गोबां आबाद मावनानै माने बेयावनि मानसिफ्रा जिउ खांबायमोन हनै बिफां लाइफां दानफायनानै ओरै लांदां खालामनानै गावनि न'खर संसार माने सोलिबायमोन आरोना हनै बे आबादजों नै बेसरजों जादों बेसराबो नै बिराद जादोंमोन हनै मा जादों थ' मोनथ'वाखैमोन आरोना नैबेयो नंथु खालबारि NLC साउथमोन नै बेखौबो सिफायबाय खालबारिनि 2 नं खालबारिनि NLC साउथ नंथु खालबारि
नै सिफायजोब्बाय लांदां आल्ला बिला जाजोब्बाय बे चार्च बेबो चार्चमोन केथलिक चार्च बेबो गैलानो 2 नं खालबारिनि नैबे चार्च सिफायजोब्बाय लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय आंनि भिडिअनि गेजेरजों दिनै गोबां माने बेबायदि न' बांबो फायनानै गोबां आबादफोरखौ नस्थ' खालामनाय गोबां माने बेयाव गैयै सुबुंफ्रा हा गैजायै सुबुंफ्रा दिनै गुबुन गुबुन जायगानिफ्राय दिखियाजुलि दरं गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय माजबाटफोरनिफ्राय फैनानै बेयाव संसार जाफैदोंमोन दा बेयाव थानानै गोबां बोसोर सोरबा बोसोरथाम बोसोरब्रै बोसोरबा जिउ खुंबायमोन दा मा खालामनो सरकारनि नेम बायदियै दिनै बे हादाननि मानसिफोरखौ गोबां बेबायदिनो माने होनाय जाबाय न' बां बेजों लोगोसे गोबां आबादफोरखौहाय माने नस्थ' खालामनायखौ नोंथांमोना आंनि भिडिअ खालामना नुखाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनि नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंना लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो नोंथाङा दासो गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो